गाहाय मन्त्री नरेन्द्र मोदीनि आसाम दावबायनायनि दिनै नैथि साननि हाबाफारि बायदियै सिलचराव गोबां हाबाफारि गाहाय मन्त्री नरेन्द्र मोदीनि शिलं सिलचर हाई स्पीड करिडरनि अन्थाइ खाम्फा बेखेवो मोदीआ 22,864 कौटि रां खरसजों लुगोन हाई स्पीड करिडर अम्बिकापुराव गाहाय मन्त्रिया गेदेर सुबुं गौमायाव बिबुंसार लाखियो सिलचर बिरखं दालांनिबो हा फुजा खालामो मोदीआ पातारकान्दी आबाद मुलुगसोलोंसालिनिबो अन्थाइ खाम्फा बेखेवो मोदीआ आरो गासै 23,550 कौटि रांनि माव बिथांखिनि अन्थाइ खाम्फा बेखेवो गाहाय मन्त्री नरेन्द्र मोदीआ सिलचराव माव बिथांखि बेखेवना कांग्रेसखौबो गाग्लोबो नरेन्द्र मोदीआ। আপনাদের সবাইকে আমার প্রণাম জানাই। राज्य के लोकप्रिय मुख्यमंत्री हेमंता बिस्वा शर्मा जी 24,000 करोड़ रुपए कितने 24,000 करोड़ रुपए कितने ये जरा कांग्रेस वालों को पूछना, जरा कागज पेन देना और उनको कहना कि जरा कागज पर 24,000 करोड़ लिखो तो कितने जीरो लगते हैं, आएगा नहीं उसको। ये कांग्रेस वालों के दिमाग का ताला जहां बंद हो जाता है ना, वहां हमारा काम शुरू हो जाता है। आज